खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो ओंखारदों आंनि बोराइजों आंजों ओंखाम गोरलै जानो थांनो नागिरदों। जोंनाथ' दाख्लिनो जाखांबाय, ओमफ्राय दायो टुनटुलिनि बिबैमोननाव दिनैहाय ओंखाम गोरलै जागोन आरोना। ओमफ्राय जोंखौबो लेंहरदों नालाय जोंबो ओंखारदों नै। ओमफ्राय दासो थांनो नागिरदों, आं दुथायानो जाबाय। सोरबा सोरबा जाबायानो, ओमफ्राय जों दासो थांनो नागिरदों नै। जोंहा माइ लामनानैनो गोबाव जाबायना दिनैहाय। ओमफ्राय थांबाय थानोसै जों दायो ना। फै लांबाय थादो। दायो नै थांगासिनो दङ, मादैबो थांगोन नै लोगोआव ओंखाम गोरलै जानो। जमानो जानानै फैनोसै आरोना। जमा जमा जाबासो मोजां नाङोना ओंखाम गोरलैखौ। जमानो जानोसै, थांबाय थानोसै जों दायो। आङो जि गावलबलोब जोंखाबाय नै, थान्दा नाङोना जि जोमखाबाय। थब थब फैयाखैबा टुनटुलि, जों मोनफैबाय। बाबानावसो मेथाइ जानो होनदों माथो मारानानो मारानायसो जागोन इखो दा जागोन हरदोंमोन आं दा गाबोनबो जायाबाथाय आरो बाबु बाबुनो होआ हाया होनना बुंदो। बाबुनो होना होआ आं नायना खबरखौ होगोन ना जोथोना आंनो नोंलै बया माया गोलैबाय थाथ'लै जाखांबोबाय सोरा ओइ इयो थाङाखै आं जाखांबाय न'आव बिबियाबो बामनानै थांबाय। गानग्रोनि मा आंलाय बोरो गारियालाय लोमजाखांबोदो मानसिया लाङा सयनिफ्राय अबेबा लांनो होननाया आंनि मेथाइ जानायखौ सिखांबाय दे मा होननाय माबा जायाखै लोमजादों बाबुआबो इनो होनबाय दं, इनो नांगोनो बाबुनोबो गरन दे बाबुनो फिसाया ओरैनो लाथ'गोन। गारि मोनलायदो सोरनियासो मेथाइआव बाबुआ मोनसे लाथो दे। दा होगोन दे मा दे बाबुआ दा होगोन दे लाया नायो लावदु आं गासिखौबो जाखांजोब्बाय होनना सानदों। बाजैयाबो नोरै होनबायना नोरै होनदों बाजैयाबो कमला लाङाबो जाखांबाय इदि होनबाय नालाय फिसायनो जाखांहरबाय खोमा सानदां। ओमफ्राय आरो मायाबो खोन्थाहरबाय कमला लाङा ओंखारबाय थांनो इदि होननानै आरो हरमारबायबोबा फन। ओमफ्राय आं सानबाय मा थांमारांदो इदि थौ माबार होनना जि गोसा फैखादो। होमबाथ' नोंसोर उदुगाटा होनो मोनाखैमोन। मोनदोब्रा उदुगाटा बारबाय जाहरलायो। मानो एसे गलु मलु मा सिरि थौ मा संद' थागोन दा बयलार ना लकेल हाजों दाउनो ना जिसिमि इयाव ज'गा इयाव जानो हागोन दाना जोबै नांगौ रावजों थानाय हायो जिथिजोंबो थांलामोन बिसिना होनांगोन ओरैनो आंजों फैना फैया नै आबा थांनो थाङा होनदो फैयाबा लाया फै आबैजों फैगोन ना फैया होनदो फैबासो लागोन आं फैबासो गोजांनानै आङो नै मा लाबोफा खालायदो सुइटारा रानाखै आंना लाबोदां सुनानै बाबुआ बाम जालानो नों नै एबार लाबोबाय थांजो दैफोर सिरिदो थां हारसिं मानसिना
जा न'आव दिनै गोजां Lanca. Không gì ạ? Dạ con. Không gì ạ? Thầy nói không có lại gì mình chéo. Ra nó với ai gì? Quay lại. Xịt lâu giá phải hiểu nữa. Ulu. Ô số năm à? Hải yêu số này mình. Số này này. Cái rổ ra không ạ? Ulu 그 뷔페 라 sim mana? 응, 일단 가는. Bác đấy. 이름 한번 이거나 그럼 내가 거기에 하나 이제. Còn đây cho 아, 걔는 가면. Thằng ăn gì thế sao tụi tiểu ba ăn đi xếp lại thằng ăn về. Ini ada ande. Kali 소리 그나마. Nenga itu tuli ke mabe midi ke lawang temen ne. Cô gà mình lấy cái này lột sẽ biết lấy cái cục kia nó. Lưng giờ nó cái gì ạ? 그래도 앞에 앙나 그 무장 문 박해 봐라. 농어대. 의신 거. 만다 뭐 타소나 타룬. 모빌로 큰나 타라. 보일러 쓰이. 내가 응크리야 타소나 타룬. 봐 하트무라 타다. 티무라 타. cái này lại. All alu đậu. 물라 다오. Này, không có ly chả đó phải ạ. Nào hồi này. Cái thầu giật nó dễ khỏi. Cái thầu giật đấy. Đấy sao? 하치무라 타나 만들면 돼. 물라 할 농니. 그 통은 그다음은 나서 무슨 가드? 무슨 가드? 그는 송상. Cố gắng nó khô hả hay. Cố gắng mình bay đến đây, cố gắng mình bấm cái vào cái đó. Mà chỉ là mà mình chỉ mình tung bữa đấy cơ. 너도 그런 거 그냥 하루 줬던 여기 이만 부자 했냐 bây giờ không? 그 오늘 시야장 와제 티지라. 돈이 반대요. 그 반대요. 와제 팔리고 감감나. Sao không bay đây? À bắt đi giả tụi bay, nó không bay cơ. Sao không bay? Yếu lưng bật em mà gương này nó năng thả lại. Lột theo lưng phải ăn này nghe. Lột theo lưng à nè. Thôi, đi phát thì kìa lên. Chúng đây là chúng liếc. Lưng giật chung mà. Papu. Cố gắng mình bay đông như vậy. Papu. 당신아 누워. Phải. Phải được cả cái được. Đấy, đi vào này. 예, 코로 기딩는. 나는 산이하고 풀근나 마건달래. 후야. 저.